खुगाजोंल' बुंनानै थाबा जाया जे आं नोंथांखौ फोरोंगोन ओरैबायदि सोलोंथाया गोनांथि फराय बाबु फराय Hi guys, this is Prakash Nazari. नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर रायजो राजाफोर आं बेयाव सावरायगोन दिनैहाय सोलोंथाइनि जे मानसिफ्रा गोबां गोसो जायो मालायनि बिथिङाव नलेजखौ नुयोब्ला बाप बिराद गोरों नङा होमबा स' बेबायदिनो माखासे जों बिथिङाव सावरायगोन फार्स्टआवहाय आं बेखौ बुंग्रोनो सानदों स' जोंनि बे जिउआहा गोबां खस्थ'जों जोङो थांनो गोनां जायो बा गोबां खुसिबो मोनो जोङो नङा होमबा स' बै बे खस्थ'खौ जों जुदि सौसिनो हायाब्लाथाय जों माने बै बे जे गोजोन जोंनि थाखाय जे नेनानै दङ बेखौ जों मोनहैनाय नङा आरो लोगोसे सोरबाफोर जुदि खुसि मोनखादोंब्ला दायो रंजानाय एकदमबारे एन्टारटेनमेन्ट बिनि लाइफआवबो माबा मोनसे नङा माबा मोनसे दुखुआ थाखागोन आरोना माने बयनिबो लाइफआव दुखु आरो सुखुआ बे मोननैबो थाफादेरखायो आरोना मिथिबायना बे नङा कि जुजाय माइ गाब नोंथांनियाव दुखुल' दङ बिथांनियाव खुसिल' दं बेबायदि नङा आरोना दुखु सुखु मोननैयावबो थाखागोन आरोना बाट बेवहाय बेखौ एडजास्ट खालामनो हानाय बेखौ नोंथांनि माइन्डआवहाय आरो नोंथांनि गोसोआवहाय आरो नोंथांनि साननो हानाय दिमागावहाय होखादों स' दिनै आं बेवहाय माखासे बाथ्रा बेजोंनो लिंक थानाय बाथ्रा सावरायगोन सोलोंथाइ आं जि माने रोंनानै दङ बे रोंनायखौ गुबुनाबो सोलोंनो गोसो जागोन बा बै मानसिया जुदि जाय माने सोलोंथाइखौ रोंनानै दङ बै बिथांनि सोलोंथाइखौ नुनानै आंबो सोलोंनो गोसो जागोन आरो आं बिथांखौ बुंगोन कि आंबो ब्रादार नोंथां बायदि आंबो सोलोंनो गोसो जादों नोंथाङा मा रोंगौ बेखौ स' नोंथाङा बेखौ साननो हागौ गोरलै नोंथाङा बिथांनिफ्राय सोलोंथाइ मोनगोन आजिखालि बेफोरबायदि गैला मिथिबायना नोंथांखौ फोरोंगोन सोरबा इजिलि बे नङा नोंथांखौ बुंनाया बिराद गोरलै बाथ्राया आं नोंखौ फोरोंगोन टेनसन गैया बुंनाया बिराद गोरलै जेब्ला टाइम सफैयो जेब्ला नोंथांनियाव सोलोंनायनि टाइम सफैयो अब्ला मा सानगोन कि आं माने एफा खस्थ'यै सोलोंनायखौ माने गोरलै बिथांनो होनो आं मानो होनो स' बुंनायाथ' बुंगोन एकदमबारे स्पिच होलाबायनाय समाव ओइ जों फोरोंगोन ओरैबायदि फोरोंगोन टेनसन लानाङा जों फोरोंगोन आइडिया जास्ट सोलोंथाइ जाय मानसिया सोलोंनो गोसो बिथाङाल' थाग थियारि जानांगौ नङाबा जोंनियाव मा नलेज दं बेखौ जों फोरोंगोन नोंथाङा जास्ट माने नोंथांनि गथ' गथायाल' जास्ट फरायनायावहाय गोसो हो बिथांखौ गोसो हो स' बेबायदि बाथ्राया बिराद बुंनाया बिराद इजि आरोना जेब्ला टाइम सफैगोन बै फोरोंनाय बै बे जाय मानसिया सोलोंनो आदा आं सोलोंगोन नङा होमबा स' नैबे टाइमावहाय मा जासिगोन गोबां बायदि बिथिंनि साननाय जासिगोन बे फोरोंग्राया नङा होमबा आं मानो एसेबां खस्थ'यै फोरोंनायखौ 1 सेकेन्डआव आं मानो फोरोंनो नङा होमबा आं मानो 2 सेकेन्डआव ओरैनो फोरोंग्रानो आं मानो 1 मिनिट 2 मिनिट 10 मिनिट आं माने 1 घन्टायाव माने आं सानसेयाव माने फोरोंनानै होनो बेनो आङो एसेबां खस्थ' बोसोर सोलोंनायखौ नैबे बिथिं माइन्डआव साननाय थायो बिराद गोरलै बाथ्रा बुंनाया कि आं नोंथांखौ ओरैनो फोरोंगोन मिथिबायना बिराद गोरलै मानसिफ्रा बिराद बुङो बेबायदि बाट जेब्ला टाइम सफैयो जेब्ला सम सफैयो अब्ला बेबायदि फोरोंनाय नुथायखौ जों नुनो मोना गोबां नुयो खम बाट बै फोरोंग्राफोरखौ नुयोब्लाबो गावसिनि रिलेटिभ गोबां बिदेशाव थांनानै सोलोंहैनाय माखासे बर' सुबुंफोर दङ मिथिबायना बायदि बिथिङाव गोबां बिथिङाव सोलोंनाय दङ बाट बिथांमोननिफ्राय नों जुदि सोलोंथाइ लानोब्ला मिथिबायना गोबां एटिट्युड देखायो बाट गुबुन सुबुंफ्रा मिथिं दावथिङाव बुंनो हागौ बिथाङा कि फोरोंगोन ओरैबायदि फ्रि बाट जेब्ला नोंथाङा बिनि खाथियाव थाङो बाट नोंथांखौ थैनोबो फोरोङा बियो ओरैनो खुगाजों फिदिंबाय थागोन नोंखौ सैमा अमाबायदि फिदिंबाय थागोन नोंखौ खुगायावल' बुंगोन फोरोंगोन फै खुगायावल' बुंगोन नोंखौ फै फोरोंगोन बाट थैनोबो फोरोङा आरो आंनाव बे एकदमबारे प्रुफ दङ 100% प्रुफ बेबायदि गोबां मानसिफोर दङ आरो गोबां मानसिफ्रा बे बिथिङाव माखासे गोबां बिथिङाव सोलोंनो गोबां लुबैयो मिथिबायना आरो बैफोरखौ जों इजियै फोरोंनो थाङोब्ला गोबां लस मोनना लायो बाट नैबे बिथिङावनो हारिया जौगानाया गोबां खम जाना दङ बे बिथिङावनो जाय मानसिफ्रा ओरैबायदि मटिभेट बायदिसिना बाथ्रा बाहायो जायगा दाब मिटिं प्रग्रामफ्राव बाट बै बे सुबुंनि खाथियाव जुदि थाङोब्ला बै खाथिनि सुबुंनाव खाथियाव थाङोब्ला जुदि मदद खालाम आंखौ फोरों आइडिया हो नङा होमबा बे बिथिंखौ बोरै खालामो आसि थुयै ओरै फोरोंनाय नङा होमबा आसि थुनानैथ' फोरोंखानांगोन जाय मानसिया रोङा नङा होमबा जेरै गारं गाराखौ जायफोर रोङामोन खैमोन उन्दै बैसोआव बिसोरखौथ' आसि थुयै फोरोंदों आरो जाय मानसिया बिनि आइडिया बे आदबनि सायाव बे मेटार्सनि सायावहाय बे माने खामानिनि सायाव जुदि जेबो आइडिया रोङाब्ला बेखौथ' आसि थुयै फोरोंखाथारनांगोनानो ना नङा होमबा स' नैबे बिथिङावहाय नायोब्ला जोंनि दैदेनगिरि माखासे सुबुंफ्रा मिटिं दावथिंफोराव थांनानै बुंहैगोन बिराद इजिलि जाय मानसिया रोंगौ जाय मानसिया गोरों मिथिबायना नोंथांमोना बिनि सायाव सानगोन सानाखै आं बेखौ मिथिया खिन्थु आं बिनि सायाव अबजार्भ खालामगासिनो दङ खुगायाथ' बिराद बुंगोन एकदमबारे आं फोरोंगोन बिन्दास सोलोंथाइ लानांगौ हारिया जौगानोब्ला इडुकेसना गोबां गोनांथि हारिया जौगानोब्ला सोलोंथाइया गोबां गोनांथि आरो जेब्ला नोंथांनियाव सोलोंथाइ दङ बै सोलोंथाइखौ नोंथाङा बैनो मानो होनो इसेबां गिखो आइडिया दसे समनि थाखाय रायज्लायनो दसे समनि थाखाय फन कल खालामोब्ला मानो फनखौ हमनो हाया
माखासे सुबुंफोरा बेफोरबायदि थायो आंबो बेबायदिनो जाना दङ मिथिबायना स' बेबायदिनो गोबां बिथिं मानसिफोराव नुगासिनो दङ आरो माखासे सुबुंफोरा आंनियाव खोन्थाहरो बे बाथ्राखौ बुंहरो आरो बे सेम थिंस आं बे प्रब्लेमखौ बयनियावबो नुगासिनो दङ आंनियावथ' गोबां माने जोंनि फरायसाफोरनि जोंनि सेंग्रासाफोरनि गोबां बायदिसिनानि कल बिथिङाव फैयो आदा ओरैबायदि मोननांगौमोन माथो ओरैबायदि मोनाखै आदा आं ओरैबायदि माने डिस्टेन्सन लादों बाट देग्लाय बेफोरबायदि गैगोना गैया स' बायदि बिथिङावहाय बेफोरबायदि प्रब्लेम लानानै फैयो आरो बिथिंनि प्रब्लेम मोजां मोननाय सिन्थाय प्रब्लेम बाथ्रा बाहाय सोरबा हिन्जाव खारनाय सोरबा हौवा खारनाय नङाबा सोरनिबा जायगायाव दै गैया बेखौ ओरैबायदि खालामना हो नङा होमबा बेफोरथ' गासिबो गभर्नमेन्टनि खामानिसो नङा होमबा बाट बैफोर प्रब्लेमखौ आंनो शेयार खालामहरदों बाट बैफोर प्रब्लेमनि गेजेरावनो आङो माखासे नुथायफोरखौ नुनो मोनदों ब्रादार आरो आब'मोन नोंथांमोना जुदि गोरोंब्ला नोंथांमोना जुदि रोंगौब्ला बै खनायाव थानाय जायफोर सेंग्रासा जायफोर माने एसे एनै रोंगौ बिथांमोनखौ फोरों आइडिया बुंनायजोंल' जाया मिथिं दावथिङाव फोरोंगोन सोलोंथाया गोनांथि खुगाजोंल' बुंनाया गोनां बेयाव माने खुगाजोंल' बुंनानै थाबा जाया जे आं नोंथांखौ फोरोंगोन ओरैबायदि सोलोंथाया गोनांथि फराय बाबु फराय फराय नोंनो गोरोंखा जाय मानसिया बुंग्राना बे मानसिया गोरोंखा दै फराय बाबु फराय आरो ब्रादार नोंनाव जि नलेज दं बिथांनो होलाय नोंथाङा जि ल' रोंगौ बे ल'खौ बिथांनो फोरोंना होलाय जि बिथाङा माबा मोनसे खामानि सामलायगासिनो दङ बे बिथाङा खामानि मावनायनि गेजेराव बिथांखौ सापर्ट खालाम मा खालामनांगौ माबोरै रेजिस्ट्रेसन खालामनांगौ माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेनो नोंथांनि केरेक्टारा बेनो नोंथांनि खामानिया जे जास्ट बुंनाल' फैगोन हिर' बायदि थांगोन एकेबारे हिर' बायदि थांगोन हिर' बायदि थांगोन मा बुंगोन कि सोलोंथाया गोबां गोनांथि आरे ब्रादार नोंथांनाव जि रोंगौथि दङ बे रोंगौथिखौ मानो खोन्थायाखै खुगा बुंनाया बयबो हायो बखिनाया बयबो हायो नंगौना नङा स' A to Z जों फोरोंथाय होनोब्ला सासे मानसिखौ जों जुदि मोजाङै फोरोङोब्ला बे मानसिखौ नोङो आरो गुबुनखौ फोरोंहोदोलाय आरो नों सासे मानसियानो साथाम साब्रै आरामसे मोजाङै फोरोंनो हायो आरो बे साथाम साब्रै मानसियानो गुबुनखौ फोरोंगोनलाय बाट बेफोरबायदि नोंनाव हिम्मत दंना आं बेखौ जुदि फोरोङोब्ला आं जुदि बे आइडियाखौ बिथांनो होयोब्ला फुरा बे गासिखौ रोंजोबगोन आरो आंनियाव फारसे रेसपेक्टआनो थानाय नङा स' बे बिथिङाव थाङो रेसपेक्टनि बिथिङाव थांसै दानाबा आं जुदि बेखौ इजि फोरोंहोजोबोब्ला आंखौ रावबो नागिरनाय नंला बैसोरखौसो नागिरसिगोन नङा होमबा आरो बिनि गेजेराव बै रेसपेक्टआ थानाय नङा बे बाथ्राखौ बुजिगोन स' नोंथांमोना मा मिथिदों मा बुजिखो आं बेखौ मिथिला बाट आंनि बुंनांगौखिनिखौ आं बुंनो हाबाय खुलुमनाय थाबाय